मानसिफ्रा बुंदों फोरबो जोङो नोंखौ माब्ला जेल खानायाव नुखो नुब्लाथ' जोङो नोंखौ नायगौमोन मिथिब्लाथ' जोङो नोंखौ नायगौमोन जानानै मानगोनां जोंनि गेजेराव मडारेटर सार दङ मानगोनां मडारेटर सार मस्ट रेभारेन्ड बिस्वास बसुमतारी सार सभी लोगों को हम यीशु मसीह के नाम से आप लोगों को स्वागत करते हैं स्वागतम बेशुमार हम फारी भाई जी आए अब्ला बे मोननै भार्सखौ बे मोननै टेक्सटखौ नायब्ला जोङो नुनो मोनगोन आरो बै समाव आखिनि मानसिफ्रा बुंदों फोरबो जोङो नोंखौ माब्ला जेल खानायाव नुखो नुब्लाथ' जोङो नोंखौ नायगौमोन मिथिब्लाथ' जोङो नोंखौ नायगौमोन माब्ला जोङो नोंखौ लंथं फाथं नुखो नुब्लाथ' जोङो नोंखौ गानहोगौमोन माब्ला जोङो नोंखौ उखैनाय